गसाइगाव महकुमानि जारागुरि गकुलखाटा गामिनि सर्वजनीन क्लाब काम लाइब्रेरिनि बाख्नायजाथाव हाबाफारि से दाननि थाखाय बेडमिन्टन सोलोंथाइ बादा बेखेवदों जारागुरि सर्वजनीन क्लाबा। गोलोम बोथोरनि बन्द'खौ नोजोर बोनानै देरबोनाय गथ'फोरनि गेलेनाय आदबखौ जौगाहोनो आरो ओनसोलाव गेलेमुनि बोसोनखौ लुखांनो थाखाय से दाननि बेडमिन्टन सोलोंथाइ बादा बेखेवदों जारागुरि सर्वजनीन क्लाबा। गोलोम बोथोरनि बन्द'आव फरायसाफोरा आलां फालां थायालासे आरो गुबुन जायगाफोराव बेरायथिङालासेनो गेलेमुजों नांथाबनानै जौगानो हायो बेनि सायाव नोजोर लाखिनानै क'चनि गेजेरजों बेडमिन्टन सोलोंथाइ बादा लानाय जादों होननानै फोरमायदों ओनसोलनि सानसुमैगिरि निथुन बसुमतारी बिथाङा। जारागुरि सर्वजनीन क्लाबनि बानजायनायाव जोङो 1 मान्थनि थाखाय जोङो मोनसे बेडमिन्टन जों कचिं केम्प खालामदों। थांखियानो बेनो जाहाथे जोंनि जारागुरि ओनसोलनि आरो साखाथियाव थानाय गामिफोरनि जोंनि बे गथ'फोरा जाहाथे स्पर्ट्सआवहाय मोनसे गोरों जायो आरो रोंगौथि लाना जाहाथे बाहेरायावहाय गावनि रोंगौथि दिन्थिनो हायो, जों बेखौ लोब्बा लाखिनानै जों दिनै बे 1 मान्थनि कचिंखौ जों खालामनाय जादों। बेजों लोगोसे जिहेतु दा गरम बन्द सोलिगासिनो दङ, सामार भेकेसन सोलिगासिनो दं, जाहाथे गथ'फ्रा गोदाव सोराव जाया बेखौ नोजोर बोनानै जों बे केम्पखौ खालामनाय जादों।